Parang Jobanivlog di sana tamko fin kita berbagai soal macam je pawai dan mohon nasi na berdamu kai empat ko pada sebesar macam hari ini interesting kan lama kuji orang ngalai birat daurah so hari ini interesting kan nasi tak kalah menang ni pada bohadong pui naik delai angkat dong pui sister ni gym hola warga mama bunga bara bunga naik lama sorry sorok serang kaman आं आगोलावबो खिथाखांखाबायमोन माबानि प्रसाद जानो फैनायावहाय बिश्वकर्मानियावहाय नङा होमबा सोनाफोर फुजायावहाय खिस्ट्रि टिस्ट्रि जानायाव एसे खिथाखादों एड्रेसा बबे जायगायाव मिन्थिखायो बेनिफ्राय दिनै आं फिन खेबसेबाव फैबावदों सोनाफोर जाय लानो इन्ट्रेस्टेड दङ जिमाव आरोना जइन जानो इन्ट्रेस्टेड दङ सोरबा दामफोरनि एफर्ड खालामनो हाया नङा होमबा एडमिसन मान्थलि ओमफ्राय जाय लानो गोसो बेथ' लाखायोआनो अब्लाबो अफार दङ जाहैदों बिनि थाखायनो आं सानबाय मानोना आं मोनसे भिडिअ खालामनो आंहाबो मोनसे कन्टेन्ट फैगोन आरो बिनानावाबो मोनसे एसे साफा सानै आंनि भिडिअनि गेजेरजों जुदि मोनथिनानै फंबायमोन बिनानावमोन फैयोबा बा बिमामोन बडि बिल्डार जानोबा एसे गावखौनो फिट खालामनो फैयोबा दिवालीनि समाव सबसे पहले हेपि दिवाली होननो बावदों आं हेपि दिवाली अल अफ इउ आंनि नायगिरिफोर आरोना आंखौ जायफोर अनग्राफोर एकदम उइस खालामबाय आं हेपि दिवालीनि भिडिअआव आंनि मेन टारगेटआ जाहैबाय सोनाफोर जायफोर आंनि नायगिरिफोर एसेबाबो आंनि ब्लग्सनि गेजेरजोंहाय अफार सोलिदों बेखौ नुनानैहाय जुदि फैयोब्ला आंबो जोबोद गोजोननाय मोनगोन बा एसे जाफुंसारनाय मोनलायलायगोन आरोना गावखौनो गाव बेनिफ्रायहाय बिनानावाबो एसेबाबो हेल्प मोनगोन क्लाइन्टखौ एसे बारायहोनायाव बेनिफ्राय बै जोंनिया जाहैबाय मा काउन्टार आरोना बेहायबो आरो क्लाइन्टफोरनि फ्रेशनेसनि थाखाय माबा मोनसे साननानै दंबावो होननानै बिनानावा बुंखादों एबारना ओरैहाय नायलांदो आंथ' मामुलिसा भिडिअ बानायनायावनो एकदम गावखौनो गाव बिराद गुदुं दुंखांनाय मोनलायलायबाय आरोना ओमफ्राय दा मानि दिवाली टाइम नालाय उन्दैफ्रा गैथ'आ आरोना बहुत खम ओमफ्राय आं दाख्लै बारा मोजाङै लालांनो हायाखैना दिनै एसे एलुला लालांसै ओमफ्राय जाखिनि एसे मानसि दङ मोखांफोरखौ एसे इम'जि लागायना होनोसै आरोना आङो आयौ आंखौबो समायथारसिगोनहाय सनाफोर आयौ गैला उदै सुदै दांखो जाजोब्बाय आं अपमान ओमफ्राय इथिंजाय एसे दङ दिवालीबाबो फिटनेसखौ गारनो हाया होननाय बायदि आंसो बिराद एडमिसन लानो लुगैबाय आरोना नै सौनानै आखाइफोरखौनो थाबनो हामख्रें खालामलायथारगोन आङो ओमफ्राय नै फिसाजोआबो बाथाबनानै सेल आरोना एसेबो थाया माने बिदाबो थायोबा आलादा जागौमोन ओमफ्राय नै बैथिंजाय जमा खालामहैगासिनो दङ ओरैनिफ्राय खानानै थांखांबाय बिसोरो मालायबा मा खालामलायगासिनो आंबो नामफोरखौबो इसिबां एलुला मिन्थिया आरोना जिहेतु लाफेरनायानो जायाखै फैफेरनायानो जायाखै बेखौ मा बुङो बेफोरनि नामखौनो आं एक टुक्राबो मिन्थिया आरोना खालि डाम्बलखौल' मिन्थियो आङो ओमफ्राय नैबे बुस्थुखौ आं बिराद लब आरोना देनां फौज बिथाङा आंनो मजबुत न' लुनानै होयोबा आं बे मोनसेखौ बायनानै लाथारगोन ओमफ्राय जिमफ्राव इउज खालामग्राया मालाय हेभि जाहैदों 10-12 घन्टा इउज खालामबाबो माने खालामजायोनो आरोना ओमफ्राय न'फ्राव इउज खालामनो बायनायफ्रा एसे माने बांद्राय हेभि नंलाया जाहैदों बेनिफ्राय बिनानावा बुंबाय आब' गाखोनायनो हागोनथ' होननानै स' मके पे चका सनाफोर आयै फार्स्ट नालाय जा बिनानाव सोंबाय आं दा फिउ थांनानै गोलैबा मा जानांगौ मानांगौ होननानै स' बिनानाव बिराद मोजां बुजायबाय बिदि जेबो नङा मानो होनबा बे आंनि फार्स्ट टाइम मालाथो गाखोफेरनाय बेफोरावलाय एक नाम्बाराव होनानै पुरा स्ल' मसन बायदि आरोना ट्रेनार फंबायखौ केमेरा हमहोलायनानै आङो दै थैगोनहाय आं बिराद लब आरोना बे बुस्थुखौहाय सोनाफोर आं बेखौ डेम'सो देखायदों नोंथांमोनाबो फैनानैहाय एडमिसन लानानैहाय बे अफार समावनो बेफोराव एक्सारसाइज खालामफैनो हागोन आरोना आं बारा ओमफ्राय अबे 1 नाम्बार अबे 2 नाम्बारखौ थुनांगौ बेखौ बारा मोनथिलायलाङाना फार्स्ट टाइम नुनायावलाय आरो माथो ओमफ्राय बिनानाव बुंबाय नैबे 2 नाम्बारावबो थुजायो माने आं एसे बारायनायनो लुगैदों आरोना ओमफ्राय एसे स्पिडसिन जाबाय थेवबाबो आं बिराद गिदों थोथोरबो बोर मोनलायलायदों आरोना ओमफ्राय बिराद गरम मोनो दे दसेनो सोनाफोर बहुदानो जिमाव हाबफेरि दङ नङा होमबा स' एक्सपिरियेन्स लाबाय आङो ओमफ्राय आं फोरमायनानै होबाय आरोना ओमफ्राय आसा खालामबाय जायफोरा जिमाव एडमिसन लानो सानदों बे YOLO फिटनेस जिमाव फैगोन होननानै आं बिराद आसा खालामबाय आरोना आंनि नायगिरि बिथां साफा सानैबाबो भिडिअखौ नायनानैहाय बेवहाय फैगोन होननानैहाय गोलोमफुजोब मोजाहाय सयथिबो आं बिराद फैनांगौबा दाबायदियाव थाबनो खमायनो हागोन आरोना टाइम मिलायैयावसो आयु ओमफ्राय आं थाबायनाय बायदि मोनगासिनो दं दासिमबो फै फंबाय बिनानाव माने
एकदम माने अफार फुरा सोलिगासिनो दं आं दा बिराद मोजाङै खिथागोन आरो ना अफारखौहाय दा बेवहाय माने दानियाबो एसे दिगदार नालाय आङो बारा बुंनानै होजोबनो हायाखै आं डिटेल्सखौ लाखाबाय बिनानावनिफ्राय जोंहा ओरै दंखायो ओमफ्राय ओरै फिसाजोआ दाख्लै मालाबाबो खिथाखाबायना बे बिनानावमोननिनो आरोना एकदम फैनो हागोन एलाय बिनि थाखायनो आङो माखासे बुस्थुखौ खिथाजोबनो हायाखै आं बेखौ लासैनो खिथासिगोन आरोना नोंथांमोननोहाय आं दा भिडिअखौल' लाफैग्रोबायहाय मा मा दं मा मा गैया नुखाबाय नोंथांमोनाथ' जाखिनि सुबिदा नांगौ गासिबो दंजोबो फिटनेस खालामनो थाखाय मा दङ सब दंजोबो आरोना फैनो हागोन एकदम अफारावनो बिदि अफारा बारे बारे फैया ना मा होनो अनजिमा बारे बारे फैया दा नभेम्बर डिसेम्बरसिमल' अफार सोलिगासिनो दं ओमफ्राय अफारा जाहैबाय 1000 आव एडमिशन एन्ड 1 month फ्रि एकदम पुरा धमाकेदार अफार आरोना बुंनो हायो दिवालीनिफ्राय सुरु जाबाय होननानै बुंनांसिगोन आरोना बे अफारखौहाय स' बारे बारे बिदि अफारखौ मोननाय नङा ओमफ्राय आंनि फिसाजोआ नायलाय बेसेबां दिगदार स' बबे समाव बिमाया बिदि फैनो स' ओमफ्राय लासैनो आंखौबो लोगो मोनगोन आंबो फैगोन आरोना ट्रेनार एसे बिथिं दङ जोंहा ट्रेनार फंबाय एसे रायज्लायनोसै ट्रेनार फंबायजोंबो नैबे फंबायानो जाहैबाय आरोना जोंना बे फंबायजोंनो सोलोंजानो हागोन माने याहुसो फंबाया जोंहा बडिसो आरोना एकदम जोंनि खाथियावनो लाफैबाय आङो दाखालि लानो मोनाखैमोन नालाय दिवालीखाय दा मानसिफ्रा खम जानानै दङ आरोना सार्टिफाइड ट्रेनार ओमफ्राय ओरै बिराद मोजां आरोना माबायाबो लकेसनाबो एकदम खुला खुला आरो ओरैहाय सरलनिफ्राय ओमफ्राय फंबाया एसे खिथायाबा आंनि ब्लगस एसे जेबो नङा जाय आं वेट लस खालामनो गोसो बा बडि बिल्ड खालामनो गोसो बिसोर लाफैनो हागोन आजिखालिथ' एकदम फिटनेसा जरुरिथार ना दा फुजा भेकेसननि माबा अफार सोलिगासिनो नोंथांमोना 1000 आवनो एडमिसन मोनो बेनि उनाव लाफैयोबा बे मौकाया थानाय नङा औ बारे बारे ओमफ्राय फंबाया अबेनिथाय सिमाटा लकेलसो क'क्राझारनिसो सिन्था खालामनाङा सिनायखायो दां फंबायखौ सोरबा सोरबा आरोना दे आं बिराद नायनो अहाया मोननानै एकदम भिडिअखौ लाबाय थाबाय आरोना बेनिफ्राय आं बायदि मेरला नुयि मानसिफोर दङना जिमनि सिङाव मा थायो नायसनाफोर बिदि अस्त्र पस्त्र थायो आरोना जाय जोंनि देहाखौ फिट लाखिनो हायो आरोना ट्रेनारनि जरुरि ओमफ्राय नैबे फंबाया जाहैबाय मा क्लाइन्ट आरोना बिसोरनि ओमफ्राय बिसोर मालाय एक्सारसाइज खालामफैगासिनो दङमोन बांसिनानोथ' दिवाली इन्जय खालामनायावथ' बेस्ट नालाय सोनाफोर ओमफ्राय जाय फैदों आरो मानसि खमखायसो आंबो एसे स्रां लानो हादों नङाबा आंबो एसेबाबो उसुबिदा मोनो नङा होमबा दा ओमफ्राय बिनानावबो बुंबाय नालाय अफारनि सोमोन्दै ब्लगसआव खिन्थानो हागोन आब' होननानैहाय स' आङो इसिबां मोजां अफारखौ नोंथांमोननिसिम मानो दोना जानो फंबाय बिनानावमोन लोगोफोर ओमफ्राय नैबे लेग एक्सारसाइसखौबो आं एसे लाबावबाय फंबायनिखौ फुरा पारमिसनजोंसो आरोना औ ओमफ्राय आं थांसै थाथ'दे थाथ' आगैया बाय बाय मादै फिसाजानो ओंखारा आंना ओरैबायदि जारला आरोना बिराद मोजाङै माबानिफ्राय डाइरेक्ट गाखोनांगौल' आरोना आसा खालामो सनाफोर आंनि नायगिरिफ्रा फंबाय बिनानावमोन सोरबा लानो जिमाव एडमिसन खालामनो बा मा होनो बेखौ जिम जइन जानो सानदोंब्ला अन्नानै बेहाय जाफैयो आरोना बिनानाव माने दाख्लै बिश्वकर्मायाबो खालामदों नालाय सोरबा नुसनहैदों होननानै माने खोथाखौ खोनादों नालाय मोनथिनो मोन्दों जोङो ओंखायनो साफा सानैबाबो जाखिनि ओमफ्राय अफारखौ मानो नागारनो आगैमोन आब'मोन एकदम ओंखारबो आरोना आं माजे बेयाव फैनानै नायफैबाय थागोन आंनि साबसक्राइबारफोरा सोरबा फैदोंबा आरोना नायफैबाय थागोन आं आरो खालामखांनानै नोङो साहानि इन्ट्रेस्टेडबा आंनाव साहाया फ्रिबावसो आरोना जिमनि बेहायथ' अफार सोलिगासिनो आरो साहानि अफारखौ आं होबावबाय आरोना आंबो साहा लोंहैबाय थानो हागोन गाइखेर लाखिनायजोंहाय नै बियो बे फार्स्ट फ्ल'र ओमफ्राय सेकेन्ड फ्ल'राव आरोना एड्रेसखौथ' आं आगोलावनो खिथाखाबायमोन आर्बान अफिसनि सेरावनो होननानैहाय अप'जिट माइनाव दख'ना दखाननि आरोना नै फिसाजाबो ओंखारलायबावोसोनो साबधान आरोना गोदान मानसि नुबाय नालाय एकदम ओंखारथारासै फिसाजो आंना थांसै 7टा जानोसै आरोना फिसालाखौ लायनाय समय जानोसै ओमफ्राय जिमनिफ्राय सिदा ओंखारनानै नै माइनाव दख'ना स्ट'रावसो हाबुलायबावबाय आरोना आङो माने लोगोआ दख'ना बासिगासिनो दंमोन नालाय आंहाबो गरमावनो गरम माने बेनि सेरनि दखानावनो फिसा जाग्रा बायदोंमोन नालाय नैबे बिबारनि आरोना आं बिराद फसायबाय सनाफोर कालारखौ फाग्लि जानानै फैदों आरोना आङो
नै बेखौ एसे हेब्रे माब्रे नुदोंहाय बेयो एकदम बोरैबा बे सिम्पोल मोजां बिबार टाइपनिसो नुलायलायबावबाय फाग्लि बिबार ब्रेन्डआ हास्लाबनाय नंला नों लानोबा लाखादोसो इदिखौथ' लाखागोनब्रा आंबो इदिखौथ' नागिरदों आयै नङाबा मा होनो बेखौ ओमफ्राय स्पेशल डिश मास मा मोजां नुबायहाय आंबो फाग्लि देरहाबाय नोङो नुसननानै लायबावदो बाद'स' होनदोंना दामाबो मिलायहैबायना एसे बेखौ गाहायाव बोनांगोनब्रा हाबाब एसे बायग्राजों फानग्राजों खमायलायाबा बोरै जालायखो ना एकदम समायखादों बाहाय फाग्लि आरो माथो बाराखौ लासैलाय एसे खम खमनि गांनै ना मोजां नुहायो जि मोजां समायगोन एकदम माने दादा मादाबो कालार नङा आरोना एकदम जि लाथारसिगोन नामा फिसालाखौ लानानै फैबाय आङो बेनिफ्रायहाय मा होनो दहायनि दख'ना नायनाया मोखाङाव मोथो मोथो जाखांफैगासिनो दं आरोना कालारखौ आं बिराद मोजां मोनदों बे एसे बारा मुगा टाइपनि कालारखौ आं बिराद मोजां मोनदों बे गांसेखौबो आं मोजां मोनदों आरोना बेनिफ्राय आङो सिगाङाव दख'ना बायनाय समाव बुंखादोंमोन दा आंना टारगेटआ एसे बाथ' कालारनि बिदानाव साथ' कालार होननानै ओमफ्राय बै लोगो लानाय दख'नाखौ आं बिराद फसायदों आरोना कालारखौहाय बाट आं दा जेबो लाथ'वा लासैनो थाथ'नोसै कन्ट्रल गाननो लागा बहाथो गाननो दाख्लै बायनायखौबा जेरावबो गाननायानो जायाखै दासिमबो नायनोसै कालि फुजायाव मालाबा गानोबा लोखि फुजायाव गाननानै टारगेट बानायदोंमोन बाट लोखि फुजायावनो थांनो रोङासैबा आङो न'आव थांनायावबो लांफानायानो जायासै गांसेखौसो लांनाय जाहैबाय बेनिफ्रायहाय दिनैनि ब्लग्सआ जिमनि खासोमोन सनाफोर बिनानावा आंखौ बुंदोंमोन नालाय आब' अफारखौ मा होनो नोंनि ब्लग्सनि गेजेरजों खोन्थानानै हो होननानै आरोना थ' बिनानावानो खिन्थाखाबाय अफारा माबायदि नभेम्बरनि 2 तारिखनिफ्रायनो डिसेम्बरसिम आरोना बियो जाहैबाय मा विन्टारनि आरो मा होननानै बुङो बेखौ ख्रिस्टमासनि अफार होननानै बुंदों आरोना ओमफ्राय फन नाम्बारखौबो आं होनानै होखागोन फन खालामनानैबो नोंसोर माबा मोनसे सोंबावनो लुगैदोंबा सोंहरनो हागोन ओमफ्राय सिदा फैनानैबो एडमिसन लाफैनो हागोन आरोना YOLO Fitness Studio आंहा एसे बावलायलाङो आरोना ख्रा ख्रा लिरनाय थाखायो अपोजिट माइनाव दख'ना स्टरनि अपोजिटावखा आरोना ओमफ्राय आं बिराद मोजां मोनबाय आङो ओरैनो आं न'नि मावनाय दांनाय ब्लग्सफोर देखायबाय थायो एसेबाबो जिमनि ब्लग्सखौनो लाहैनोसै साननानै आंबो थांबाय आरोना ओमफ्राय आं मिन्थिगौ आंनि नायगिरिफ्रा इसिबां जिम टिमनि माबा माने टारगेट गैया आंनि डेलि ब्लग्सखौसो नोंसोर इन्ट्रेस्ट लायो होननानै अब्लाबो बेनि गेजेरावनो बिमाफोर सनाफोर आङो फंबाय बिनानावमोन एबा जायखिजाया जिम इन्ट्रेस्टेड जिमाव लानो सानदों बिसोरनि थाखाय बे ब्लग्सखौ खालामनाय जाबाय आरो बिनानावनि बुंनायावबो आं बे ब्लग्सखौ खालामनाय जाबाय आरोना स' इसिबां नायगोन होननानै आं आसा खालामाखै बाट जाखिनि एसे नायगोन बिसोरखौनो आङो थेंक इउ होगोन आरोना ओमफ्राय जाखिनि सासे सानै फैगोन बेखौथ' आं रोजा रोजा साबायखर होगोन ओमफ्राय दा आं भिडिअखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बे ब्लग्सखौ फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच वान सेकेन्ड हेपि दिवाली